Hello, Zizilla girls and boys. जों दिनै मोननैसो फेसबुकआव भाइरेल जानाय भिडिअनि सायाव मेगन थाइनैखौ बख'नानै नोजोर होनि मा गोमोदों नामा? आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे वार्निं। बे भिडिअखौ 18 बोसोरनि गाहायनि गथ'फोरा दानाय। होमबा भगवाननि मुं लानानै भिडिअखौ जागायनोसै। जय खेरी बाबानि जय। तो चलिए शुरू करते हैं। ओ बहन चोद जोलै बारायहोग्रा मेसिनानो खतम। जेब्ला सिख्लाफोरखौ खनले प्रपोज खालामनायावबो जुदि गासिबो रिजेक्ट खालामोबा खांख्राया आखायावल' नङा माखासे बोखा जाथावै जायगायावबो अरो। नोंसोरो बुजिदोंना आं मा बुंनो सानदों? प्यारी समझ गई। बहन चोद आखाइजोंल' बेसेबां खुन्थाखौ सोमावबाय थानांगौ। आखायाबो रुमायलाय लाङो मालाबा बबेबा गुदुं आव सोनानै सोमावनो गोसो जायो। बहन के लावरे नाथाय बियो बबेबा गुदुङाव सोनांगौआ गोरोन्थि गुदुङाव सोनानै लाफ्लांबाय बियो बहन चोद। सांस में सांस मिलाई बोलो तो ये किस खुशी में गाना हो रहा है। मुझे अपने मोदी अंकल पे पूरा विश्वास था कि वो हमारा यूट्यूब और फेसबुक को बंद नहीं करेंगे। मार का खोपड़ी तोड़ साले का मार। थैंक यू मोदी अंकल, बहुत ज़्यादा थैंक यू। बंद नहीं करने के लिए प्लीज़, और फेसबुक और यूट्यूब को कभी बंद मत कीजिएगा प्लीज़। ये देखो बहुत चढ़के नोंसोर बायदि हारामिफोरनि थाखायनो इन्डिया सरकारा बेफोरखौ बेन खालामनो नागिरदोंमोन बहन चोद। आरो मा मोदी अंकल बेलाय साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। नोंसा नामानि फिसाज्ला नामा बियो? मोदीजी बुं मोदीजी मिथिबाय बहन के लावरे। दालमिया सिमेन्टजों आंबोजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों खुसिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना। दालमिया सिमेन्ट ना आंबुजा सिमेन्ट? बहन चोद नोंखौथ' दालमिया आंबुजा सिमेन्ट मिक्स खालामनानै सेंग्रा सिख्ला आरिलायनाय जायगायाव दालायनानै दोननांगौ बहन चोद। बेखौ नुदोंना? बे जाबाय बर'नि जोबथा राजा इरागदाव राजा होलांनाय बर'नि प्लास। आरो जों बेखौ मोखाङाव फोनो आरो आथिङाव आखायाव फोनो आरो खिबुआवबो फोनो। एक मिनिट खिबुआव फोनो? समझ रहे हो ना? टपाटप बोसोरके मोखाङाव आखायाव फोननायखौथ' बुजियो र', नाथाय खिबुआव सोर फोनो? आरो सोर आलु गुथि गैयि मास्टारा खोन्थानाय नोंनोलाय बेखौ बर'नि जोबथा राजाया होलांदों होननानै? नुदोंना नुवाखै रायजो राजाफोर? आं बेखिनिखौनो बे मबाइलावहा हगारनाय जाबाय। गोजोन्थों। ओ भाई सोरबा बेनो फ्रियावनो टिप्सन होदोलै माबा मबाइलाव भिडिअ हगारनायनिसो खोथा बुंलायलांबाय। इसको इतना भी नॉलेज नहीं है कि वीडियो मोबाइल पे नहीं एप्स पे डाला जाता है। सासे नागिन डान्साराव ओ लावरे काबाल बे नागिन डान्सखौ सिंगेल सेंग्राफोरखौ लफायनाय डान्ससो नुदों। आरो बहन चोद नोंखौलाय बबे ब्रेकआप जानाय जिउआव सौनानै गालांखो? और बे हिन्जावा ओरैबायदि डेन्जार कि बिहाव बिखुनजोआ साहा फुदुंनो थिनबा खुगानिफ्राय बिस बख'नानै सायाव मिक्स खालामनानै बिहाव बिखुनजोनो लोंहोयो। बे ओरैबायदि डेन्जार।
आरो सोरबा सोंबा नों मा लोंनो मोजां मोनो होननानै सोङोबा मा होनो मिथिगौ? बे हेनसट बिस लोंनो मोजां मोनो होनग्रासो बियो। ओरैबायदि डेन्जार नागिन बियो। आरो खोनानो मोनबावदोंसो आं बेखौ जिबौ ससाइटिया अल आसाम लेडिज जिबौ ससाइटिनि प्रेसिडेन्ट बानायगोन होननानै। जुदि नोंसोरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक बानाय, शेयार बानाय आरो कमेन्ट बानाय। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब बानाय आरो खाथियाव थानाय घन्टानि सावगारियाव बुनानै अल नोटिफिकेशनआव सेट खालामनानै ला, ताकि मैं आप लोग के लिए जब भी नई नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके। होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै। लोगो मोनफिनगोन थाबैनो गुबुन मोनसे भिडिअआव। बाय बाय, सी यू भेरी सुन। थैंक्स फॉर वाचिंग।